फरायसालिनि फराफारियाव होनाय जासिगोन धोरोमारि भग'बत गीता। 6 निफ्राय 12 थाखोसिमनि फराफारियाव फरायसाफोरा धोरोमारि भग'बत गीता आयदाखौ लाथारनांगौनि थिरांथा लादों। गुजरात रायजोआव थाखो 6 निफ्राय थाखो 12 सिम फरायसाफोरा फरायनांसिगोन भग'बत गीता। बे थिरांथाया गुजरात रायजोआव गिबि खेबनि थाखाय बाहायजेन जासिगोन। गुजरात सरकारा गोदान सोलोंथाइनि मावसोलोआव बे थिरांथाखौ आजावनानै लाबाय। थांनाय 17 मार्च खालि गुजरात आयेन आफादाव बे थिरांथाखौ बुंथिनानै होनाय जाबाय। गुजरातनि फरायसा फरायसुलिफोरा भग'बत गीताखौ गाव गावनि फराफारियाव फरायनो मोनसिगोन। भग'बत गीतायाव लिरनाय माखासे मिथिनो गोनां आदर्श नेम नीति गियानफोरखौ दानि जाखांफुनाय फरायसुला फरायसुलिफोरनो मोजाङैनो मिथिहोनाया गोनां। बेनिखायनो सरकारा बे थिरांथाखौ लादों होननानै गुजरातनि सोलोंथाइ बिफाना मिथिहोदों। फरायसालिनि फराफारियाव होनाय जासिगोन धोरोमारि भग'बत गीता। 6 निफ्राय 12 थाखोसिमनि फराफारियाव फरायसाफोरा धोरोमारि भग'बत गीता आयदाखौ लाथारनांगौनि थिरांथा लादों। गुजरात रायजोआव थाखो 6 निफ्राय थाखो 12 सिम फरायसाफोरा फरायनांसिगोन भग'बत गीता। बे थिरांथाया गुजरात रायजोआव गिबि खेबनि थाखाय बाहायजेन जासिगोन। गुजरात सरकारा गोदान सोलोंथाइनि मावसोलोआव बे थिरांथाखौ आजावनानै लाबाय। थांनाय 17 मार्च खालि गुजरात आयेन आफादाव बे थिरांथाखौ बुंथिनानै होनाय जाबाय। गुजरातनि फरायसा फरायसुलिफोरा भग'बत गीताखौ गाव गावनि फराफारियाव फरायनो मोनसिगोन। भग'बत गीतायाव लिरनाय माखासे मिथिनो गोनां आदर्श नेम नीति गियानफोरखौ दानि जाखांफुनाय फरायसुला फरायसुलिफोरनो मोजाङैनो मिथिहोनाया गोनां। बेनिखायनो सरकारा बे थिरांथाखौ लादों होननानै गुजरातनि सोलोंथाइ बिफाना मिथिहोदों। बिटिआर हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 68थि भारत रत्न लकप्रिय गपिनाथ बरदलै ट्रफी जोलुर बादायलायनाय। बे बादायलायनायखौ गिबि खेबनि थाखाय बिटिआरनि सिङाव थानाय चिरां जिल्लायाव सोलिफुबाय थानाय मार्च दाननि गेजेराव खुंफुंनाय जागोन। गुवाहाटी स्पर्ट्स एसोसिएशन इन एसोसिएशन विथ सुबुंथि फाउन्डेशननि बानजायनायाव देग्लाय चिरां थाइखाजरानि राइन' क्लाब गेलेग्रा फोथाराव 2022 इं 25 मार्चनिफ्राय जागायनानै 30 मार्चसिम जोबथा बादायलायनाय जागोन। गासै 4 गेदेर जोलुर क्लाबफोरनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन। बे गेदेर जोलुर क्लाबफोरनि मुंफोरानो जाबाय नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि, इउनाइटेड चिरां दुवार एफसि, शिलं लाजं एफसि आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार। बादायलायनायनि सम खाना होखानाय बादियै 25 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आरो इउनाइटेड चिरां दुवार एफसि, 26 मार्च खालि शिलं लाजं एफसि आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार, 27 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार, 28 मार्च खालि इउनाइटेड चिरां दुवार एफसि आरो शिलं लाजं एफसि, 29 मार्च खालि आसाम रेजिमेन्टेल सेन्टार आरो इउनाइटेड चिरां दुवार एफसि, 30 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आरो शिलं लाजं एफसिनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन। जानो थांनाय बे बादायलायनायनि टिकेटखौ दानिफ्रायनो टिकेट काउन्टाराव होनाय जाबाय। नायनो गोसो गुदुं एबा जोलुर बादायलायनायखौ मोजां मोनग्रा सुबुंफोरा थाबैनो टिकेटनि थाखाय 9547461257 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन एबा बुकिं खालामहरनो हागोन।
गोग्गो आदार जाग्रा सुबुंफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मावरिया गामियाव मनाटिसा गावसुंथा हान्जानि सोद्रोमा हांमा ब्रह्म बिथाङा आसाम स्टेट रुरेल लाइभलिहुड मिशननि गेजेरजों खानस्रि हासार आरो गोबोर हासारजों दिहुनजानाय अर्गेनिक मैगं थाइगंनि गला बेखेवनाय जाबाय। गोग्गो मैगं थाइगं जाग्रा गोसो गुदुं बायग्रा सुबुंफोरा गाहायाव होनाय जानबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन। जानबुं नम्बरा जाबाय 8011748256। जानबुं नं 8011748256।